गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयबो भिडिअखौ फुरा नायलाङोबा बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं फोरमायो, साननैसोनि सिगां मागोनि सिगां थांदोंमोन दिल्लीयाव NDFBनि दैदेनगिरिफ्रा। बेबायदि माखासे सावरायलायनायखौ दिल्लीयाव मागोनि सानसे ना साननै सिगां फैदों। बिनि थाखायनो मेलफोरखौ खुंफुंलायनो हायाखै आरो माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरजोबनो हाया आरो माखासे मबाइलफोरनि गेजेरजों फोरमायहरनो हाया। बिनि थाखायनो गाबोननि 11 बाजिनिफ्राय माखासे मेलखौ सिला सारा माखासे गुवार बिलाइनि गेजेरजों हांख्रायदों। अल आसाम साफ्रोमबो सिनियर जुनियर NDFBफ्रा जुदि चिरांनि सिङाव बलामगुरि हालामाव थांनानै जुदि बाहागो लायोबा गासिबो स्पष्ट माखासे खोथाफोरखौ बुजिनो हागोन। दिल्लीयाव थांनानै जोबथेसालियाव थानाय फोरनि सायाव सरकारा मा फोरमायहरखो आरो NDFBफ्राबो मा फोरमायबोखो गासिबो जेंनाफोरखौ खोनानो मोनगोन। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो NDFBफ्रा बाहागो लायोबा मोजां जागोन। बलामगुरि चिरां बे जायगायाव बे मेलखौ लादों आरो टाइमखौ होदों 11टानिफ्राय बे माखासे मेलखौ जेनेरेल माखासे बे मिटिंखौ लादों। बिनि थाखायनो बयखौबो बाहागो लागोन होननानै आसा खालामो। जिखुनु जाया गावजों गाव माखासे सोंखारिलायनाय, गावजों गाव बखिलायनाय, जिखुनु जाया समाव माबायदिबा बेसेबां जौगालांगोन, माबायदिबा बेसेबां सान्थि जागोन, माब्रैबा गाव गावनि केसखौ फोजोबलायनो हागोन, सरकारनिफ्राय माबायदि हेफाजाब मोनगोन बेफोरखौ स्पष्ट बुजिनो हागोन। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो NDFBफ्रा मेलखौ लादों। इउनाइटेड फोराम अफ NDFB बे सारमोनहा बे मेलखौ लादों। दिल्लीयाव थांनाय स्पष्ट खोथाफोरखौ जेनेरेल गासिबो बे हाउसआव फोरमायनाय जागोन। बिनि थाखायनो साफ्रोमबो NDFBफोरखौ अल आसाम बयबो फुराना गोदान मोनफ्रोमबो फेक्सननि जिखुनु जाया बिथांमोना बाहागो लानो हागोन। बिनि थाखायनो आं खावलायहरनाय थाबाय जिखुनु जाया समाव थांनानै गाबोननि 18 थारिख टाइमखौ होदों 11टानिफ्राय बे मेलखौ सुरु खालायगोन। बयबो गाजा गोमजा जुदि मेहेर गोनां बे मेलाव बाहागो लायोबा मोजां जागोन। बिनि थाखायनो आं बयनिसिमबो अल आसाम NDFB सिनियर जुनियर बयबो थांनानै गावबा गाव बाहागो लायोबा गासिबो स्पष्ट दिल्लीयाव थांनानै बेसेबां सरकारनिफ्राय बेसेबां माबायदि केसनि सायाव मोननो गोनां रां, जिखुनु जाया मुंख्लंफोरनि, जिखुनु जाया साख्रि बाख्रिनि गासिबो स्पष्ट खोथाफोरखौ मोनथिनो मोनगोन। मानो होनोबा फनफोरजों गासिबो खोथाफोरखौ फोरमायजोबनो हाया, ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायजोबनो हाया। बिनि थाखायनो बे मेलखौ लानो गोनां जादों। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो NDFBफ्रा बाहागो लाफैगोन होननानै आं बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन। बयनिसिमबो गोदान बोसोरनि बा गाबोननि मेलखौ जाफुंहोफैगोन होननानै बयखौबो आसा खालामबाय। आं बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।